बेलायखौनो हामबाय दिनै मिडियायावनो जों जतन साइमानो खाना 9 तारिख आगस्ट 2023 चिनी हायुं गोनाङै वर्ल्ड इंडिजिनियास डे बानायजानाय आबुनो रिक्सावैनो खाना एडीसी हेडक्वार्टारनि खुंमुलुंनि याकली एकाडेमी नखलाव कैसा फ्रेंडशिप फुटबॉल मैच जों MLA वर्सेस MDC थांलायनि जानाय अ मैच नो नायनायनि बागै मोआमसेनि जत लोगोरावनो आं खाबाय खुबाय कइजाव नायै जोंनो खाबाय खुबायखाय खाबा जानायनि बागै तामने माने जोङो जराव साइमानो थोंनि बिसिंतै चिनी त्रिपुरा हास्ते गोनांगै दाबो जत जागानो थोंराव रामखनो खेला दुला थांनाय दङ अ खेला दुलानि बिसिंतै थोंरांनि बिसिंतै जों चिनी बरफनि बिसिङाव दाबो बेमो हामिया इस ड्राग्स बाय कबुलित माने आबुनो काटिना बागै जों जतन पयजाव जतन थंग फायदि साक गाहाम संनानै हिंगाय जों थंग खेला दुलाखौ खायनो नांगौ तम क्रिकेट तम फुटबल तम बेडमिंटन जों गाहाम खालायो जों हाय खालायो जों खेलानो खाना जों गाहामखाय जों खुलुमनाय हामबाय।